जय मिरुद्राय बाथौ गुरुसभा आफादनि जय सानजा बियाब दुर्गाय बाथौ गुरुसभा आफादनि गिबि गिबियावनो बर'नि निउस बार्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय सिबिनाय आरो खुलुमनाय दिनै सानजा गहपुर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव जा बागुरुम्बा मोसानाय दिनै बेखेवनाय हाबाफारि लादों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरि बिथाङा दिनै बेखेवना होदों आरो बे दिनै बागुरुम्बा मोसानाय जा बे फोरोंबादा बे जाबाय फैबाय थानाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव जा गिनिज बुक वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दङ बागुरुम्बाखौ आरो बेखौ नोजोर होनानै दुलाराय बाथौ गौथुमाबो जिल्ला आफादफोरनो मोनसे बिथोन हरनाय जादोंमोन बिथोन बायदि लेखायै दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सानजा गहपुर बियाब बाथौ थानसालियाव दिनै बे फोरोंबादाखौ बेखेवनाय जादों आरो बेयो दिनै बर' माहारिनि थाखाय बागुरुम्बा मोसानाया जोबोरैनो मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै मोनफ्रोमबो दिनै बर' फरायसा आफाद हारिमु आफाद धोरोमारि आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे दिनै बेखौ मावफुंनो थाखाय आवगायबोदों आरो दिनैनि बै गभर्नमेन्टनि जिखिनि जोंनो दासिमहालागै बिथोन हराखैब्लाबो सावरायनाय मोनसे जादों जे गोजौ लेभेलाव सावरायनायनि गेजेरजों जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला दा बे नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेराव बे हाबाफारिया जानो थांगासिनो आरो बिनि आगोलावनो जोङो दिनै धोरोमारि आफादफोराबो बे बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे रिहार्सल होनायनि हाबाफारि खालामनाय मावबादाखौ लागासिनो दिनैनि बे रिहार्सल खालामनो थाखाय नोंथांमोना फोरोंगिरि हिसाबै बबेनिफ्राय लाबोनाय जादों फोरोंगिरिखौ जोंहा जिल्लाफोरनो बिथोन होनाय जादों जे जोंनि गेजेरावनो गोबां बागुरुम्बानि सायाव जा हारिमु आफाद दङ दालाइसा आफाद बिथांमोनखौ बिथोन हरनाय जादों बिथांमोना लकेलि जायफोरा हारिमु बिथिङाव रोंखा राखा दङ बे लकेलि जा खालामथ'नानै लादों आरो जिथिया जोङो बे कमिटिया गिनिज बुकनि कमिटिया जिथिया बिथोन हरगोन बेखौ मोनसे डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे जन खालामनानै दिनै वार्कशप लागोन बेवहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमल' नङा बेवहाय फरायसा आफाद थागोन हारिमु आफाद थागोन गथ'मारि आफाद थागोन आरो बे मोनथामबो लोगो नांनानै मोनसे जायगाखौ थि खालामनानै बिनि फोरोंथाइ बादाखौ खौसे खालामनाय जागोन दा बेनिखायनो जास्ट जोङो मुं थिसननाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबोगासिनो दिनैनि बे मोसाखावरि हान्जाफ्रा बेसेबांसो बाहागो लादों होननानै दिनै मोसाखावरियाव दिनै 100नि बांसिन बाहागो लादों होननानै जों मिथिदों फ्राय बेयाव 300नि बारा जागोन होननानै जों मिथिदों गहपुर हालामनिफ्राय आरो बेवहाय जोङो मोनसे बियाबनिफ्रायनो बिसिनि जायोब्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाव फ्राय 6टा माने बियाबफोर दङ बिथांमोननिफ्रायबो जागोन फ्राय 1500नि खाथि बेबायदि बाहागो लागोनखौ जों नुहुरनाय जादों फैदों नोंथांमोना बागुरुम्बा मोसानायनि थाखाय बेसेबांसो एवेरनेस होनो हागोन आरो बेसेबांसो आवगायहोनो हागोन बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बागुरुम्बा मोसानायनि जिखिनि जों इनिसियेटिभ लादों जोङो माबादों दुलाराय बाथौ गौथुमा आसा खालामदों जों 5,000निफ्राय 8,000नि गेजेराव जोंनि फालनिफ्राय जोंनि अर्गानाइजेसन फालनिफ्राय जों पार्टिसिपेट खालामगोनखौ आसा खालामदों आरो बे लेखायनो जोङो जिल्ला आफादफोरनो बिथोन हरनाय जाहैबाय जे बागुरुम्बा मोसानायनि मुं फारिलाइ हरनो थाखाय आसा फारिदों दा जोंनि जिखिनि बे प्रग्राम जागोन बे प्रग्रामाव जों मोजाङैनो बाहागो लानो हागोनखौ आसा फारिदों जाय बिथांमोना बेवहाय मोसानो बाहागो लादों बिथांमोनखौ माबायदि एवेरनेस होनो सानदों माबायदि आवगायहोलांनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोंहा मोनसे माबा दङ डिरेक्सन दङ जे जोङो सिगां नामफोरखौ बिग्रोगोन नामफोरखौ बिनायनि उनाव जोङो आरो जों आफाद हिसाबै मोनसे अर्गानाइज खालामबावगोन जे वार्कशप खालामबावगोन मोसानायनि आरो बिनि अनगायैबो दा जोंहा जायफोर जिल्लाया माबादों गावनि इनिसियेटिभखौ खालामदों निसय बे प्रिलिमिनारि मोसानायनि थाखाय जाहैदों बेवहाय जेबो बादा गैया गैयाबानो जा बा जिल्लायानो जा गावनि इनिसियेटिभआव मोसानायखौ मोसानो हायो आरो बिनि अनगायैबो जोङो जेला थारिखआ थिग जागोन होनब्ला